गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। जों दा दैजिं फेस्टिभेलाव थांनो नागिरदों। बे दैजिं फेस्टिभेलखौ लानानै आं दिनै मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों। नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ दा दैजिं फेस्टिभेलाव मा सोलिगासिनो दङ। बेखौनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों। भिडिअखौ जोबसिम नायनो थाखाय नोंथांमोनसिम गुरै खावलायहरनाय जाबाय। La pasión y confiamos solo en el amor. No quiero perder lo que queda. जों दा फेस्टिभेलाव थांगासिनो दं दैजिं फेस्टिभेलाव। मोनहैथ'वाखै एसे गोजान मोनहां जाबाय। हाग्रामा ब्रिज मोननोसै। नोंथांमोना जायगाखौ नायलांबाय थाबानो जाबाय। गोबां मानसि थांलाय फैलाय जायो बे लामाजों। हेलिकप्टाराबो बिरगासिनो गोजौआव। हाग्रामा ब्रिज मोनसिगोन। बेनो नोंथांमोन हाग्रामा ब्रिजआ। नोंथांमोना सोरबाफोर नुफेराखैबा फैनानै नायफैनो हागोन। जोबोद गोलाव बियो हाग्रामा ब्रिज। बेनो आरो हाग्रामा ब्रिजआ। नायलांबाय थानो भिडिअखौ। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामना होदो जाहाथे आंनि गोदान आपल'ड खालामनाय भिडिअआ नोंथांनिसिम सहैयो। जोबाखै हाग्रामा ब्रिजआ दाबो थांगासिनो दं जोङो। एसे गोलावैनो जाथारो। बे हाग्रामा ब्रिजनि ओरै लेफ्ट साइडखि जायोमोन। नै जों दा फेस्टिभेलाव मोनफैबाय। बे जाबाय दैजिं फेस्टिभेलनि गेट। बेनो दैजिं फेस्टिभेला। बे दैजिं फेस्टिभेलनि गेटमोन। फेस्टिभेल गेजेराव दंफैयो जों दा। नोंथांमोना जायगाफोरखौ नायनानै लानो हागोन। बे जाबाय हेलिकप्टार बाग्रा। एने हेलिकप्टारा बाफैबाय। नोंथांमोनाबो हेलिकप्टाराव गाखोनो गोसो दंब्ला फैनानै गाखोफैनो हागोन। सासेयाव 2000 रुपिस लायो। 2000 सासेयाव। बे हेलिकप्टारा दसेनो बिरबाय थायो। गोदान कास्टमार गाखोसिगोनलाय बिसोर ओंखारनानै। दसेनावनो बिरफिनगोन बियो। गोदान कास्टमार गाखोफिनबाय। दरजाखौ क्लोज खालामबाय। गाखोबाय कास्टमारफोर गाखोजोब्बाय। बिरसिगोन हेलिकप्टारा। नोंथांमोना नायनानै लादो। बिरबायनो हेलिकप्टारा। बेयो बारा गोजानाव थाङा। फेस्टिभेलनि साखाथियावनो गिदिंनानै फैफिनबाय थायो। फेस्टिभेलनि सोरगिदिं गिदिङो आरो दसेनावनो फैफिनगोन बियो। नोंथांमोना गाखोनो गोसो दङब्ला गाखोफैनो हागोन। बे जाबाय गेस बेलुन। एसे गोजौसिम बिरहोयो बेखौ। सासेयाव 500 रुपिस लायो बेहायबो गाखोयोब्ला। जोबोद मोजां गाखोनो बेहायबो। साजायनानै दोननाय माखासे जायगा बेफोरो। बिबार बागान। गोबां मानसिफ्रानो फट' खेबजायो बेहाय सेल्फि लाफैयो। नोंथांमोनाबो लाफैनो गोसो दंब्ला लाफैनो हागोन।
बिसोरबो सेल्फि नाजादोंमोन। जोबोद मानसिफ्रानो रंजायो। बे जाबाय मेन स्टेज दैजिं फेस्टिभेलनि। बेहायनो आर्टिस्टफोरखौ ज' फोरोंनाय जायो। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोनसिम जोबोद जोबोद साबायखर थाबाय। थेंक इउ सो गाइस। Seremos miles.